और 2024 जरा बीजेपी नि लीडर जागाव खरक निसे ओ खरक नि जागाव आईपीएफटी बोनि लगियो थांका ओ आईपीएफटी न मियानि जरावबो आ जागाव सेलनार खायखा तबे संगर सानाय मिया जे प्रेस मिट खरक नि जे कक सानाय मन कुमार बाय गबेश देबर्मा बरक साका जों तिप्रा मथानि फायो हनैनाय बरक एडीसी इलेक्शन तिप्रा मथानो फायखा जोंहाबो इहिन जों गसिना हाया हायपेनो जे मन कुमार ते गबेश देबर्मा बरकनो जोंचिनि तिप्रा मथावो बरक एडीसी इलेक्शन सिगां फायब्रो एडीसी इलेक्शन पाइबो जोंमायनो तंका हायपेनो तिनि बाय बरक प्राय 3 मास हाय प्राय 3-4 मास हाय बरक चाले थांगा तांगै बरनि कार्यकरी उनिया बरक कार्यकरी काहाम खायमिया बरक जनसाधारण तिमान्या उनिनाय बरक जनसाधारण कक सायमिया उनिनाय सेई गबेश देबर्मा जों मनिटरिंग कमिटिनि मेम्बार खायमानि सेई गबेश देबर्मा बनि कामि आमचाइरबो बो काहामके सामुं तांगिमाया हाय साथे बनि गोबांमा सामुं पोलनि कारणे पार्टी बे रमजागिनाय बो पार्टी न काहामके कक सायमिया मनि बागै बनि जिनिजिनो उसलिमा थांगा आबनि बागै जों तिनि साननमो जोङो तिनिवो ओ जागावो बो जे 53 परिवार हनि सामानि जों लेखाय थांगांके 1/2 चिनि 1 नं वाट 2 नं वाट जों लेखाय थांगांके ओ जागावो 53 परिवार गांके मोटामुटी पाइनो थांका हायसे अबनि बागै जों साननमो जों मिया हरनो जों काले खायगा कयजना थांका जे थांनाय रक जतनो आईपीएफटी निसे थांगो फिया और जागो कटाल थानाय रक जों जे मिया लेखा माने 13 जना हायसे थांगो 13 जना आबो साबो ओ जागो जे मिया मीडिया अनुजनाय रक गांके खरक तामजे तिब्रा मथानि तै बाकिं गांके जतनो आईपीएफटी नि आबनि बागै जों लुकुरनो कबकनाय जों मियानि सिमिनो गोबांमा जोंनाव फुनबो खायगा तांनि र माय पालटारि हाय रिहानिनाय हायफोरा जों जरा किसिसना हालायनाय जों वानसु लायनाय दिनेव जों बाध्यता गायसानो अमा हायके बाजी सावयनाय ताताल सावयनाय कायसा प्रोग्राम मियानि प्रोग्राम गांगांके कुनु पार्टीनि प्रोग्राम या उनो बररक थांका अमा हायके कयजना जोंनो हरनो साहका जों पार्टीनि प्रोग्राम के जों थांला कामनिया बर जोंनो साहका फिया बर पार्टीनि प्रोग्राम या ओइ पार्टीनि प्रोग्राम या बादिनि बाहायके जयनिं नायमान आबनि बागै आं कयनाय बिसास खायनाय तिनि बरंगनां वीरेंद्र न तिनि जों साइमानो बो चिकन मानैनो तैनाय अमा हायके बनि आसाम नखरत तलांगिनाय जे बागमानि आबो नेक्स्ट तमुनो मथागि गांगांके तिब्रा मथा कखनो आसुक तंगला तांगै गांगांके सरकारनि फेसिलिटी आबो पब्लिक जे चिकन सापन नंथां आबो माननो मसुङो बो अमा हाय चिकन जिनिसनो आरमान तलांगि बागमानि जों नुगै दङ तै आ जागाव बो ताताल कक सावयनाय तलांगमानि जों नुका मियानि दिनो तांगै मियानि दिनो कक बरक दे जतनो खातंगो हायसे जों तिब्रा सार जतनो खातंगि जों थांगा हायपेनो आ थांगांगांके अने फिलिंनि थांमानि बागै जे थांनाय रक बाक्सा बररक बर वानसुका अबो पार्टीनि प्रोग्राम सिंसिबला हानि बागै मिया हरनो बर फायकांके जोंनो सारका जों आरो थांगिमाया आबनि बागै जों बरनो नेक्स्ट जों नरनो फन पाइनाय तिनि बर कोबनि जागा बरनि आधार तै इनकाम हायके थांना नामनि बागै बर थांगा मिया बर आम हायके थांमानि न हायपेनो बरनो लगित लांगिनाय आजागा तलां थांमानि बागै बर जाजगानि थांगा तै केसेको जे मन कुमार जे कक सामानि मन कुमार गोबांमा बरनो आदार खायरनाय बरनो हाय खायरनाय हिनि हिमान हनैनाय पब्लिक थानि जे रांनावैनाय ब तिनि सागजरा खायांगिनाय सिनि पार्टीरो रमलायमानि परिवहन से मन कुमार बो अम हायके पार्टीनि उसलिमा थांगो आबनि बागै आं कबंनाय तिनिवो जे नाय तंनाय लुकुरकनो नर कोनो खाबाय थैग्रै सिना हासुखुरि बिसि गाहामनो तागो स्रंनि जों तिब्रा मथनो जों पंचायत आसुगै दङ जों पंचायत चालकनाय तै सिनि बिसि चालकनाय जों बिसि नायकनि खाय दंनाय आबनि बागै आरो कोनो दुद्रुमुद्रुमुना आम हाय कखनो पनो तावानसु बिनरक जों नरनि बिसिति सानन ओ मिडियानि बिसिति सानन मसुङो अबनो जों कक